गोलोमजोब्बाय उन्दुनाया कम्बलखौनो जोमो जाला सेस हंख्रदलायबाय मानसिया एथ'रा गोलोमखो दे कम्बल जोमो जाला बेखौ गस्लायाबो खुवा नै दहाय हाबा जाहैनायानो बेखौनो जि मोजां मोनो गाननो हर जागुलायबाय नै बेखौनो गानना उन्दुबावबायसो सिङाव गस्ला गानखादों सेस गोलोमजोब्बाय मानसिया थाव फुनना होदोंमोन नै उदै सोमावदों कुसुरिबो जादों मिस्टि लाबोग्रा मेदामानो बेनो माने मेदामा बेखायनो आङो नै बेखौ नै बेयाव ब्रेड दङ दा जानोसै जोङो औ मेदामा अननानै लाबोदों जोंनो नै जों जाग्राफ्रा दा जानोसै जोंहा अननानैसो लाबोदों बे मेदामा जोंनो जाहोनो अननानै दा जानोसै दे जोंहा जाखानोसै जाखानोसै जाखादो जौ फैलायबाय नै लोगोफोर बेलासि जालायबाय मानसिफ्रा लांदांजोब नै सेरखाय बेरखायजोब हे इसर सोरनो लुगैबाय आङो नै जागायजेननायावनो ओरैबायदि मेंबोखालायबाय माने एकदम आथिं उथिं साबोजोब्बाय मोदोम साबोजोब्बाय मेजिकआव फैनाया नै आथिङानो लोहो लोहो मोनगासिनो आरोना बे होथेयो ना माबायाहाय मा होनो हान्थुआहाय नाङो नालाय सिगांनि सिटआवहाय ओमफ्राय बेनो जा लोहो लोहो मोनजोब्बाय साजोब्बाय माला सफैयोल' मोनगासिनो आङो आयै बोरैबा मोनजोब्बाय ना होमबा लोगोफोर नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे व्लग लानानै फैलायबाय आङो मेंनाय देहा लानानैब्लाबो नोंथांमोनजों दा जा शेयार खालामलांनो हायो खालामलांसै होननानै सानलायबाय आं नायनोसै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय मा हायो आंबो दिन्थिलांनो नाजानोसै ओमफ्राय दा आङो फ्रेस जानानै लाग्रोसै फिसालाखौ दा नुथ'वाखै दा नुनानै मा जायोलाय नै दुगैहोयोना दुगैहोआलाय दुगैयाबाथ' सुखुखाया ओमफ्राय दा जाग्रोसै माबानोसै मा होनो दुगैग्रोसै ओमफ्राय जानोसै आरोना दे बोरैबा मोनजोब्बाय आङो दे लामा सानबोगासिनोल' आङो माला सहैयो माला जायो हे भगबानल' सानगासिनो दा बेबायदिनो आरोना बेलासि जाबोलायो बेलासि फुंनिफ्राय बेलासि जासे बिदिनो थांलाय फैलायानो बेनोसै आरोना लोगोफोर मा खालामबावनो बिदिनोसै देहायाबो जाला दे जाला माने देहायाथ' लोदोसो जासिनदों ओमफ्रायहाय जानाया बारा जायो नालाय फैनानैहाय ओमफ्राय खिन्थु सिङावहाय देहाया ख्रुब मोनजोब्बाय आरोना ओमफ्राय नै फिसालानिया गारां खोनालायबाय आङो एसे नुजाहैनोसै आं ओमफ्राय बिदि जोब ओमफ्राय सेरखाय बेरखायजोब नायगोन नायदो माबायदि लेंख्रें फेंख्रें जाजोबो नै नायजाया नङा फिथाइ माथो जादों नै केक दङ गोथावनो नांला बियो केकखौबो नांला नै केकआबो गोथाव नै बेयाव मा दङ नै बेखौबो नै जालाय नै केक नै नायलाय माबायदि दं नायसाय जालायलाय जालाय औ नायनो जानायलाय गोदैथार गोथावथार औ जादो दे बदम नै औ मा जादों केक आया मा होनो बेखौलाय बे केक जाहैबाय बादामसो दा औ बादाम नै माबेलाय अट्सनि
गाबो होनफाला जोबो जादो आं दुगैसै दे मानो मैला जाबायथ' आङो मामिया दुगैदो हाबा होनो थिनदों मामिया हाबा होनदो औ हाबा दे बाय बाय होनहरदो होनहैदों मामिया मामिया अफाय थाङामोनलाय औ एबि दे हाय लोगोफोर होनहरलाय हाबा होनहैदो औ नांबाय इसोरसै नै आबैया सिजायबायनो लाजिदो आबैया सिजायबायनोलै नोंखौ लायै लायै सानसे लानानै नोंखौ आबैया सिजायबायनो ओइ जा नै आं दाबो ओंखाम जायाखैथ' बैयावहाय माबा लायनि जाग्रा लायनि जाग्रा बान्दा कफि लायनि बान्दा कफि नोंनि थोस नोंनि जायो नामा दहां नै बेयाव थां लायसां मोनसे लायदो थां आयदा मेंबाय ओंखाम उखैबाय बिदिनो आयौ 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 नै एसेल'सै दे लानोसै दे फिसा नागिरसै थ' आं हारसिङै जानोसै औ जा जा नै बेनो फिसानो बे फिसानो बेखौ लानोसै नैखौ लानोसै नैखौ गैला थोबथाम थोब्रैल'खासै आं जाजोब्बाय हारसिङै लादो थाव थाव औ जिरनोसै थ' मामि जाहैनोसै र' थ' जिरा आं जानोसै सालाद जानोसै बेखौनो सालाद थ' लादो थ' नै बान्दा कफि खाजि ओमफ्राय बे जाबाय गाइखेर दाखा बे जाबाय दालि जहल ओमफ्रायहाय नै ब्रकलि भाजा जाग्रोना लाथारसै आङो उखैनाया हाला जालायानो दहायनिफ्रायनो हगारा मोनजायानो आंहा ओंखाम जाग्रोसै आं दा बेखौ आयो नै दर फांनानै दोनग्राया दहाय बेबायदिनो दर फांनानै दोननानै बिबैखौ सानैजों दे खेवनो सोलोंदो दे खेवनो रोङा ओमफ्राय फांबा फांनानै दे खेवदो दे दहाय बिबै फिसाय सानैल'मोन ओमफ्राय दाना फांनानै दोनबाय बिदि नै बियो फांनानै दोनबाय दाना खेवनो रोङासै गाबलाबाय थाबायनो मोखां फांथेनानै गाबदोंनो बेयाव थानानैहाय ओमफ्राय खाथिनि मानसिखौसो लेंहरनानैहाय गाबज्रिनानै आयै मानो अरखो आंखौ गाबज्रिनानैहाय उनावहाय बे फैनायखायसो आरोना नङाबा खेवनो रोंला दे खेवनो सोलों बिदिनो मारिगोन बियो ओंखारसो होनदों खालि मारिनोल' सोलोंथारदों दामानि खेवनो रोङा नै ओरैसो खेवनांगौ नै ओरै बिदि गाखोदों टट'खौबा ओरै गाखोनो गियो गाखोदो दे गाखोलाय टट' गाखोनायनो बेना चेयारखौ उल्था खालामनानै बिदि टट' गाखोबाय थायो बियो गियो टट'खौ गाखोनो बिदिसो आयौ नुबाय सेस दुलुजोब्बाय बे चेयारा बेना औ लान्दा खान्दा नै बेयाव मोनसे बेनि बिखुङा बिदि गहोजोबो ओरैबायदि दुस्थ'ना आयौ दहायथ' बिबैखौ फांथेनानै दोननानै गोलैलाङो बिदि नङा खांग्राङो नै माबायो नै गोलैगोन बेजों नायगोन ओरैसो नै टट' नङा बियो अबे टट' जायो नामा गोलैयो सो होनदों दाद बिदि दाद्रि होनायखौबा रोंथारसै बे दाद होनलायो एफौ नै एफौ आइदै एम्फौ नुबाय आयै आइदै नांजागोनबो आबैया बोरो आबैखौ दसेनो नागिरो आबैया बोरो हारसा लांबाय आइदै आबैया आबैखौ हारसा लांबाय आइदै दाना गुलुआ सोरजों जाबावनांगौ आइदै गुलुआ सोरजों उन्दुबावनांगौ आइदै एरना हरलाय
Naलाय गुलुआ सोरजों उन्दुबावनांगौ आइदै आइदै हो आबैया अफाय थांखो आबैया हारसा लांबाय आइदै गुवा मारै थाबावनांगौ आइदै गाबदो दाना गाबदो आबैखौ हारसा नायनि आबैखौ हारसा लांबायनो लोगोफोर मोनानि समावसो जालायबाय आंना खामानि एसे मोना जाबाय ओमफ्राय नै उपाय गैया न' सुनो लालायबाय आङो ओमफ्राय आंना बेबायदिनो आरोना मोनायावसो आङो साफा खालामनो मोनो लोगोफोर सुखांजोबनानैसो नुजाफैफिनबाय आङो ओमफ्राय टाइमा खयथा जाखो नायदो नै 9टा जाबाय नै ओमफ्रायहाय नै धुना सावफुंलायनानैसो माबालायबावदो आङो न' सुलायबावदों माने आंना जेबो टाइम टेबोल गैला आरोना समखौनो माला सम दिहुननो जाया बिदि न' सिबनायनो न' साफा खालामनायनो साफाथ' खालामनो मोनला ओरैबायदि गुलाय गुजाय जाबाय न'फ्रानो माने फुङाव थांसै फुङावथ' नों हास्लाबलांखाया फिसालाखौ जाहोनांगौनो गाव दुगैनांगौनो ब्रास खालामनांगौनो एकदम 8टायावबो गाखोहैनो हाखाया आरोना आङो ओरैबायदि जायो 8टायावबो ओंखारलांनो हायि जायो जानायावनो बे लासै लासै जायोना बेखौथ' 1 घन्टा गाहाम नांगौ जानायानो ओमफ्राय बांद्राय फुङावबो माने बुरजा जाया आरोना फिसालायाहाय ओंखामखौहाय बेखायनो आङो एखमबा लेट जायो बांसिनानो लेट जायो ओमफ्रायहाय दा बिदिनो उपाय गैया आरो मोनायावबो बेलासियावबो सौफैनोसै 5टा 5:30 बेबायदि जानोसै मोनानि ओंखामा जानोसै दुगैस्रां लोबस्रां बेलासिनि माने साननि ओंखामखौनो आङो मोनायावसो जानाय जाखायो आरोना 6टा 6:30 बेबायदि जानाय जानोसै आरोथ' जालालाय नै फिसालाजों थाफानांगौ दसे बेजोंनो गेलेनोसै आरो बेनो मोनानि ओंखाम जाहोनाय जानोसैलाय ओमफ्राय मिलाया आरोना गैया माला न' सिबनो जेनेबा नै बिबै बिबौआबो लानानै बेबायदि संनांगौ मानांगौ ओमफ्राय बेबायदि न' सिबनोबो समाय गैया हेल्पारबो फैया दामानिथ' न' सुस्रांनो न' सिबनोबो दा बेबायदिनो आंना जेबो टाइम टेबोल गैला माने मोनायाव हामा होननायबो उपाय गैला आरोना आङो मोनायाव सिबनो हामानो सुनो हामानो बेबायदिबो जेबो उपाय गैला आङो खालामनांगौ उपाय गैया माथो एसे एनैखौ हामा होनबाबो गावनि माने सुबिदा मथन खालामाबानो उपाय गैला आरोना दा न'खौबोनो आङो 2 रुम सुदों गासिबो रुमखौ सुजोबाखै दा बेबायदिनो गुलाय गुजाय थायो लासिं सिंसो आरोना मानसि फैयोबाथ' माने मा होननो खोथाखौनो ओरैबायदिसो बुंनांगौ जाबाय ओरैबायदि गादा फेला थानांगौ जासै माने मानसिफोरखौनो फैजानोसो बालायनाय जाबाय आरोना जे फैबानो बेबायदि लासिं सिं बेबायदि नुफैसिगोन एकदम स्रां स्रुं गैया गादा फेला मालाबा गारलाबायनायनो माबालाबायनायनो ओरैबायदि जाबाय मा खालामबावनो आङो माने जाला आरोना जेबो बेखायनो उपाय गैया जाखिनि टाइम मोनो बे टाइमखौ आङो जेबो नस्थ' खालामाबालानो एकदम होलाबायथारो आरोना दा नै बेखौ सुस्रांसै आरो एसे 9टा जाखाबाय 9टा बारखाबाय दाबोनो नै मोनानि जानायफ्राथ' जायाखै रावबो आंबो दा मा जानाय जायो बेलासियावसो जाफैखादोंलाय बेखायनो आङो गाइखेरफोर लोंलाबायनानै थानोसैलाय आरोना बेबायदिनो आरो गाबोन फुङावहाय एसे जालांसैलाय बेबायदि जायो आंना ओंखायनो बोथिसे ओंखाम मोजां जानाय जाबाय आरोना बेनोबो साननि मोनानि खेबसेनो जानाय जाखायो 6टा 6:30 बिदिफ्रावसो ओमफ्रायथ' मोनायावथ' मा जाबावनो बिदियाव जानायखौलाय दा नै आङो बेखौथ' सुखांबाय आरिबाय ओमफ्राय एकदम गादा फेला थाजोबनाय जासै आयु गादा फेला थाजोबनाय जासै ओमफ्राय दा आङो नै एसे मावस्रां आरिस्रां गोलोमनायबो मोनबाय दुगैनानै माबानोसै आरो दा फिसालायाबो दाबो उन्दुवाखै नै दा बेखौ फुथुनांसिगोन बेनि उनावसो मा खालामनाय जाबावो नै खुग्लुंजोब्बाय उखुन्दै खुग्लुंजोब्बाय आयदै बिराद मोजां मोनो आङो बेनि मोदोमनायखौ नै हालदै फिसा लांनो फैदां नै हालदै गोथां नै बिसोर हालदै गोथांजोब
औ थाफागोन फैदो नै आना बेनो मोनानि जानाया आयौहाय नै बे गाइखेराहाय नै हालदै दं बेयावहाय ओमफ्राय आलमन्डबो एसे होदों आरोना ओंखायनो गोमो नुदों नै हालदै गोथांखौहाय बेनो नै लोगोफोर आंना मोनानि जानाय लोंनाया बेयावनो जोब आरोना बेयाव होमबा आङो नै दुगैखां आरिखां बेनो आरोना जाबायबो टाइमाबो जाबाय 10ता जाबाय टाइमाबो जाबाय 10ता ओमफ्राय फिसालाखौ फुथुनोसै फिसाला गाबगासिनो नै होमबा बेखिनियावनो दोननोसै दिनैनि ब्लगखौहाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं